लोगोफोर गिबियावनो आंनि खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। आंनि मोनसे गोदान भिडिअआव आंनि आंगोनिबो आंगो आइ आफा आबै आबौ आदै मादै बिदा फंबाय बिब' बिनानावमोन गासैखौबो कुनजु बर' इउटुब चेनेलनिफ्राय बरायहरनाय थाबाय। आंनि भिडिअखौ नायगोन एबा खोनासंगोन होननानै आं आसा खालामो। आं दिनै भिडिअआव खन्थाइ फरायथिनो लादों। बे खन्थाइनि मुङानो जाहैबाय लाइमोन। लोगोफोर बे खन्थाइखौ आंनो लिरदोंमोन। आंनि खन्थाइ लिरनायावहाय दाय दोफोन गोरोन्थि जालाङोब्ला निमाहा होगोन होननानै आं आसा खालामो आरो गोरोन्थि जाफ्लांदोंब्ला आंनि खन्थाइ आयदाखौ फोसाबनानै होगोन होननानै आं आसा खालामो। बिदिब्ला फैदो खन्थाइ आयदायाव लाइमोन। साखा फारा जा जानजिया खाफ्रा सम थानायावनो लाइमोनफोर गेदेमानि बोसोन फालिनानै दावगानाय लामाजों हान्थिलां हारिनि मोजां खामानियाव आगान होलां। खनले जिउआव बारहुंखायानो फैयाथों मानो अब्लाबो जों फासयनाङा। लाइमोन बैसोनि दाद जांगिला गोसो बोलोजों हारिनि मुं दोनलां। गुबुन हारिया थाद'नाय गैयि गोख्रों गोसोजों नाजानायनि फिथाइ थायबाय। अबोला जोंलाय मानो थानो उनफिनना गोजौ सिरियाव गाखोनायनि थांखि दानांगौ लाइमोनफोर। आंनि खन्थाइ आयदा फरायनायाव गोरोन्थि जादोंब्ला निमाहा होदो आंनि आंगोनिबो आंगो लोगोफोर। बिदिनो आं खन्थाइ आयदाखौ सानफ्रोमबो फरायथिनानै होनो नाजागोन। आं दिनै गावनि लिरनायखौ फरायथिबाय आरो गुबुननि लिरनायखौबो आं फरायथिनो नाजागोन। सोरबाफोर गोसो दङब्ला आंनो खन्थाइ फरायथिनो हरनो हागोन। वाट्सएप नाम्बारखौ आं स्क्रिनाव होना होगोन। वाट्सएपनि गेजेरजों आंनो कन्टेक्ट हरब्लानो जाबाय लोगोफोर। मैयाहाय आं मोनसे भिडिअ हगारदोंमोन। बे भिडिअआ जाहैबाय आगर एरनायनि बागै। दिनैहाय बे आगर एरनायनि बागै आङो भिडिअखौ लाबोनो हानाय नङा। समफोर आं नाजागोन आगर एरनायनि भिडिअखौबो लाबोनो। आंनि भिडिअखौ नायनानै आंनि खन्थाइ आयदाखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव। आं बिदिनो खन्थाइ आयदाखौ फरायथिनो लाबाय थागोन। नोंथांमोनाबो आंखौ थुलुंगा हर कमेन्ट हर अब्लासो आङो खन्थाइ फरायनो गोसो जागोन। नोंथांमोना आंनि खन्थाइ फरायथिनो लानाय आयदायाव सापर्ट खालामनांगोन अब्लासो आङो खन्थाइखौ सानफ्रोमबो फरायथिनो हागोन। बिदिनो नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामलांबाय था आरो अब्लासो आंबो लाबोबाय थानो हागोन गोदान भिडिअ। आगर एरनायखौबो लाबोगोन आङो। आगर एरनायाबो गोनां। बेबो नाङि खामानि नङा। बेखौबो नांगौ। जिउआव गासैबो खामानिखौनो मावनो नांगौ। गासैबो खामानिखौ फोरोंना लानायानो मोजां। बेनिखायनो आगर एरनाय आयदायावबो आं सोलोंनायजों लोगोसे नोंथांमोनखौबो भिडिअनि गेजेरजों सोलोंफालांनो लागोन। आंनि भिडिअखौ दिनै बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन। थेंक इउ बाय बाय।